गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। थांनाय मैया 3 अक्ट'बरखालि गहपुरनि दैमालु गेलेग्रा फोथाराव बिटिआर गोरोबथानि 3.1 दफा बादियै बिटिआरनि सिमा बारायनायखौ बरायनाय हाबाफारि लादों। बे बरायनाय हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि आद्रा थानाय गामिफोरखौ नभेम्बर-डिसेम्बर दाननि गेजेराव थिसनबावनांगोन। गोबां गभार्नमेन्टनि माखासे दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन, माब्लाबाबो थैनोबो गहपुरा बिटिआरआव हाबनाय नङा। बेखायनो बेखौ सिमां नुनानै लाब गैया। आन्दलनकारिफोरखौ थाट्टा होदों, एबसुखौ थाट्टा होदों। बेबायदि नेताफोरा दिनै बहा दङ होनना लोगोसे दिपेन बर' बिथाङा बुंबावोदि गहपुरनि सिमलुगुरिसिम बिटिआर लिरनो हासिगोन आरो प्रमद बर'आ बे ओनसोलसिम चिफ जासिगोन होनना दिपेन बर' बिथाङा बुंदों। रायजोआव उन्दै बैसोआव हाबा जानायनि सायाव सरकार आरो पुलिसआ गोख्रों हाबाफारि लादों। फिन आरोबाव रायजोआव उन्दै बैसोआव जुलि लाग्रा फिसायफोरखौ हमदों। मैया पुलिसफोरा फिसायफोरखौ खानानै लांदों। मख'नो गोनांदि रायजोआव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा उन्दै बैसोआव जुलि लाग्रा हौवाफोरखौ हमनो गोख्रों बिथोन होनायनि उनावनो बे हाबाफारिखौ गोख्रैयै मावदों। मख'नो गोनांदि उन्दै बैसोआव जुलि लाग्रा हौवाफोरनि हेंथायै बिटिआरनि सिङावबो हमनाया जागायबाय। दासिम चिराङाव सा 10 आरो क'क्राझाराव सा 24 आयेन बेरेखा हौवाफोरखौ हमदों। क'क्राझाराव सा 24 बैसो गोरलैयाव हाबा जानाय फिसायफोरखौ हमदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सा 8 सुबुंखौ हमदों गसाइगाव पुलिस बिफाना। सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव सानैखौ हमदों। फकिराग्रामाव साथामखौ हमदों। कुसुगावआव सानैखौ हमदों। बग्रिबारियाव सानैखौ हमदों आरो क'क्राझाराव साब्रै बैसो जास्लाबैयाव हमनो हायो होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। जांख्रिथायनि थैसाम मुंनि बर' सावथुना प्रिमियार श'खौ लाफानानै गासै सानथामाव 25,45,600 मोननो हायो होनना आर.डी. मशन पिक्चार्सनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। सानथामनि गेजेराव बेबादि रां मोननो हानाया बर' सावथुन मुलुगनि बेयो रेकर्ड। मख'नो गोनांदि देग्लाय बोसोरनि बर' सावथुन मुलुगाव बयनिख्रुइबो बांसिन बाजेटजों दिहुनजानाय पंकज लाहारीनि लिरनाय आरो दिथा होनाय आर.डी. मशन पिक्चार्सनि बेनाराव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम बर'नि जारिमिनारि सावथुनखौ थांनाय 30 सेप्तेम्बर खालारखालि चिरां जिल्ला बिजनी बरलावगावआव मोनसे हारिमुआरि दिन्थिफुंनायनि गेजेरजों सुलेखा बसुमतारीनि आखाइजों बेखेवनानै होदोंमोन। मख'जाथावदि बेखेवनायनि उननिफ्रायनो बे सावथुनखौ बर' रायजो राजाफोरा गोबां अनसायनायखौ नुनो मोन्दों। आर.डी. मशन पिक्चार्सनि फारसेनिफ्राय मिथिहोनाय बादिब्ला प्रिमियार श' बेखेवजेननाय सानखालि 10,40,600 रां आरो 1 अक्ट'बराव गिबि दिन्थिफुंनाय 7,50,000, नैथि दिन्थिफुंनायाव 1,50,000 आरो 2 अक्ट'बरखालि सेथि दिन्थिफुंनायाव 5 लाख आरो नैथि दिन्थिफुंनायाव 1,05,000 मोननो हादों होनना सुलुंनिफ्राय मिथिहोदों। बर'नि जाखांफुनाय फेस्ला एक्टर एबा सिंगार प्रेक्टिकेल बसुमतारीनि कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोदान मिउजिक भिडिअ' एलबामआ नोंथांमोननि गोसोखौ रंजाखांहोनो फैगासिनो दङ। मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारीनि सुजुनाय, सुर होनाय, रोजाबनाय आरो बिथोन होनायाव कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया
बेसे गोबाव थानो मिउजिक भिडिअ' एलबामनि शुटिंखौ मैया क'क्राझार कालचारेल कमप्लेक्सआव जागायबाय। प्रेक्टिकेल बसुमतारीनि नाजानायाव फैनो गोनां बे मिउजिक भिडिअ'आव गाहायै फाव खालामदों अनिल नार्जारी, प्रेक्टिकेल बसुमतारी, मनिषा आरो प्रिति आरो अनजिमा मोनहा। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअ'आव गोदानै प्रशान आरो निस्तार मुंनि सानै लाइमोन सेंग्राफोराबो फाव खालामदों। बे समाव दिहुनगिरि, दिथागिरि, सुजुगिरि, खनगिरि प्रेक्टिकेल बसुमतारीजों लोगोसे साफ्रोमबो फावगिरिफोरा कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला एलबामखौ रायजो राजाफोरखौ अनसायनो थाखाय खावलायहरदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।